थु बेफोरबायदि हाबा जाखानाय हिनजावनि आं गलाम नङा। आं इसिबां मान सनमान गैद्राय नङा जे बेफोरबायदि हिनजावखौ लानानै आं मालायनि न'खरखौ सिलिंखार खालामनानै गावनि गोजोननायखौ सुफुंग्रा। मानो थाखो थांमारदो। नों बेयाव मानो फैदों? खबरदार आं बुंखादों आरो बेनिफ्राय आगानसेबो दावगायसै। बिरदाव दा बुं नोङो नोंनि खुगाजों आंखौ बिरदाव नों आंनि हिनजाव नङा। बिरदावना आंखौ निमाहा होदो, गासिबो गोरोन्थियानो आंनि। आं दासो बुजिबाय। हिनजाव माहारिनि गुबै सिनायथिया बबेयाव नों बेखौ मिथिगौ ना? हिनजाव माहारिनि गुबै सिनायथिया जाबाय खाफालनि सिन्दुराव। जाय हिनजावनि खाफालाव सिन्दुर गैया बे हिनजावखौ माजों समान नुयो नों बेखौ मिथिगौ? जाय हिनजावनि खाफालाव सिन्दुर गैया बे हिनजावखौ रान्दिजों समान नुयो। दा नोंनि खाफालाव सिन्दुर गैया
बेखायनो सानना ला नोंनि फिसाया थैबाय नों दानो दिनैनो बे न'निफ्राय ओंखारलां बिरदाव आं नोंखौ गारनानै थाङा अन्नानै आंखौ बिदि दा बुं बिरदाव प्लिज नों बायदि मानसिया आंनि बे न'आव जायगा गैया नों बायदि हिनजावा आंनि थाखाय गोनांथि नङा ओंखारलां दानो ओंखारलां बिरदाव दा बुंनो आंखौ बिरदाव थां दिनै आंनि गोरोन्थिनि थाखायनो आं दिनै बेफोरबायदि हालोदाव जानांबाय आंनि बे जिउआ दिनै आंनि गोरोन्थिनि थाखायनो आं दिनै बेफोरबायदि आलाय सिलाय जानांबाय बिरदाव आंखौ निमाहा होदो आं दिनैसो बुजिबाय नोंदि आंखौ बेसेबां अनोमोन बिरदाव आंखौ निमाहा होदो बिरदाव आंखौ निमाहा होदो बिरदाव आंखौ निमाहा होदो
खोरोमसार फिसा, माखौ इसिबां सानबाय थादों? मा जादों?